맞지? जों साहा लोंखांबाय बेलासिनि नैबे जों थानाय हटेलावनोहाय ओमफ्राय आं दा नोंथांमोननो मोनसे भिडिअ देखायनो नागिरदों बे भिडिअआ जाहैबाय मा टुम्बा बिसिनि लकेल वाइन जेरै जोंनाव माइरंनि मा होनो जौ गिसि मोनोना ओमफ्राय बिसिनाव टुम्बा बिसिना माइरं नङा दे ओमफ्राय आं देखायगासिनो नोंथांमोननो टुम्बा ना भैया क्या बोलते हैं ना भैया टुम्बा ठीक है बे जौसो मिथिबाय ना बेखौ जौ बानायगोन जेरै बर'आव माइब्रानि माइरंनि जौ बानायोना बे बिसिनि टुम्बा बे जौ बानायगोन अभी गर्म पानी आएगा अच्छा गर्म पानी डालना होगा यहाँ पे दा नैबे जोंना आसोला दै गुदुं जगार खालामदों हट वाटार दै गुदुंखौ बेयाव हैगोन ये क्या है चावल है थोड़ा वो मेहमान के लिए वो अच्छा अच्छा बे एसे माइरं होबाय बहाय ओंखाम थ' लोगोफोर नै थ' लोगोफोर बेखौ बानायनायनि प्रसेसा बेखौ गोथाङैनो मा होनो संनानै बिदिनो सोमहाबनानै दोनो 1-2 माससो सोमहाबनानै दोनो ओमफ्रायसो सोमहाबखांनानैसो नैबायदिफोर जायो बेवहाय ओमफ्राय मा खालामखो बिसोरो दै गुदुं होबाय ओमफ्राय माइरं एसे होबाय ओंखाम बेबायदि आरोखि 15 मिनिट बेखौ बिदिनो दोनगोन थ' एसे टेस्ट खालामनो माबायदि जायो दा खोन्थागोन आं र' टेस्टखौ नायलांबाय था नोंथांमोन आदसा बेबो बेनि नामखौ बुंनो रोङाखै गावसिनि भाषायाव थौरि बुङो बेखौ थौरि दा हिन्दीयाव बेखौ मिथिया आं बेखौ मा सानदों आङो बेखौ मा सानदों बेखौ आङो नाय नोंथांमोन आं बेसरसो सानदोंमोन बेसरजों एखेनो बेसर नङा बियो थुरि होनो बेयो गावसिनि भाषायाव खिन्थु सोरबाफोर मिथियोबा खोन्थाहर आंबो मिथिया गावनो खोन्थानो रोङा हिन्दी बारा एक्सपार्ट नङा बेबो हिन्दीयावबा माने मा नाम बुङो बेखौ मिथिया आरोखि ना थ' दा र' टेस्ट खालामनानै नायनो माबायदि जायो टेस्टआ थ' नै लोगोफोर दहायनि जोंना प्रसेस जाजोब्बाय ट्राइ खालामना नोंथांमोन दसे semua udah semua berapa mudah mana जाओ फ्रूटी खाएगा ना वैसे जय बाथु बारायनो ओके कैसा है माबायदि मोनदों मोजां माइब्रा हां बादि मोनलायलायो एसे टेस्टआ आलदा गोदै नामा गोदैथ' बांद्राय गैया आच्छा